बागान बागान थाबायनायनि जाहोना बेनो जाहैबाय जोंहा बे समस्तियाव मोननै पार्टी दङ। मोनसेया जाहैबाय जोंहा बिखेकै UPPL आरो जोंहा जय भारत पार्टी, नङा होमबा? हा? जय भारत पार्टी बिथांमोनाबो जुजिगासिनो दङ। दा बिथांमोनखौ जोङो ओरैनो फेजेन खानाय, अब्लाबो जोङो गोबां मेजरिटि भट लानानै देरहानो थाखाय जोङो बागानाव बागाननि भटफोरखौ आरो किसुमान जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ जोङो बुजायनानै होदों। बिथांमोना बेफोर खोथाखौ मानिनानै, बेफोर खोथाखौ सोलोंनानै निस्सय BPF आव भट होगोन आरो रावबो भुल खालामनाय नङा। बिथांमोना बागानाव मावदोंब्लाबो, मजदुर हिसाबै मावदोंब्लाबो BPF नोनो भट होगोन आरो रावबो भुल खालामनाय नङा होननानै जोंनो खोथा होदों। सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै ग्रासरुट लेभेलसिम 15थायाव 15थाबो देरहागोन आरो जायफोर देरहागोन बिथांमोना हाइएस्ट भट लानानै देरहागोन। नैबे समाव जों बिसायख'थिनि बे हिंसायारि जाथाय नैबे सोलिगासिनो दं उदालगुरि जिल्लायाव, मा बुंनो सानो? हिंसायारि जेरावबो जायाखै। गावबा गाव आंबो आंनि गारिखौ खुबैख्रुबनानै फट' खालामनो हायो, बेयाव हिंसायारि जेबो जायाखै। आंनि गारिखौ आं उनाव खुबैना भिडिअ खालामनो हाया होमबा प्रुफ दङ? होमबा प्रुफ गैया बेनो। Thank you.